बिथांखौ गांसेयाव रनायजों बलायनानै लाबो गेजेराव थांग्रोनो गेजेर बिथाङानो जोंसो दैमारि बिथांखौ जोंनि खुंफुं आफादनिफ्राय गांसेयाव रनायजों बरायनानै लाबोनाय जासिगोन थांनो सिगाङाव सोयै थांनानै जोंनि बरायनायखौ नाजावनो थाखाय खावलायनाय जाबाय गोजोननाय थाबाय लोगोसेयैनो जोंनि लादांगुरियाव फैनानै माबायदि मोनदों बेखौ फंनैसो बिबुंथिनि थाखाय खावलायबाय गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय से नं बर' लादांगुरि गामिनि बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ रंजालि बैसागुनि गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय आं दहायनिफ्रायनो बुंगासिनो आदामोनखौ आं मोसानोसै थानोनो हाला दा बारा गोबाव खालामबाय थाला आं एसे मोसानोसै आरो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे मोसाफागोन ना फैया जागोन दे होमब्ला थेंक इउ सो माच साबायखर बयनिसिमबो इसेबां अननाय होनायनि थाखाय थेंक इउ दाबो एसे साइड साइड होनोबा मोजां जायो नङा होमबा एसे साइड जायो जेनेबा
समाया बैजोंबो समाया आंजोंल' समायखायो सना आंजोंल' समायथारो Hello.